ডাঙৰ খবৰ আধাৰ কাৰ্ডৰ গৰাকীৰ বাবে ডাঙৰ খবৰ UIDAI তৰফৰ পৰা ইতিমধ্যে জৰুৰী নিৰ্দেশনা জাৰি কৰিছে যিকোনো মুহূৰ্ততে আপোনাৰ আধাৰ কাৰ্ড হৈ পৰিব পাৰে নিষ্ক্ৰিয় বিত্তীয় লেনদেনৰ পৰা আৰম্ভ কৰি সকলো ক্ষেত্ৰতে পৰিব পাৰে আপুনি বিপদত গতিকে আজিয়ে কৰি লওক আপুনি আধাৰ কাৰ্ড আপডেট সন্দৰ্ভত এতিয়া নতুন দিন ইতিমধ্যে ঘোষণা কৰিছে 14 ডিসেম্বৰৰ ভিতৰতে আপুনি কৰিব লাগিব হেল্ল খুলুমবাই বয়নিसिमबो गुड मर्निं टु ऑल वेलकाम बैक अगेन लोगोफोर फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावबाय तो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनानै आङो फिन खेबसे आंनि चेनेलाव फैफिनबावनाय जादों लोगोफोर नैबे समावहाय आङो बेबायदिनो मोननैसो आपडेट लानानै फिन खेबसे फैफिनबावनाय जालायबाय तो लोगोफोर आङो बिदिब्ला जागायलांदिनि दिनैनि आपडेट्सखौहाय फारि फारि तो जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना भिडिअखौ नायलांनो हागोन आरो भिडिअआ मानि सायावहाय जागोन नोंथांमोना नुखाबाय आरो मिथिखाबाय जानांगौ बेबायदिनो टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै तो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि जोंहा सेथि आपडेटआवहाय थागोन बेबायदिनो जोङो गोबांथार भिडिअ जोङो नुनो मोन्दों जितुनिखि जोंहा नैबे SHG ना दंफां फुलि गायनाय आत्मसहाय गट जितु दंफां फुलिफोर गायनो होदोंमोन आरो बेवहाय बेबायदिनो ना भेरिफिकेशनफोरा दिनै जाजोब्बाय होननानैबो जोङो मिथिनो मोनगासिनो दङ आरो दिनैसिमबो ना तो रांफोरा बेबायदि एकाउन्टावहाय क्रेडिट जायाखै जेरावनाखि पार्सनेल एकाउन्टाव बेबायदि 10,000 रां हाबगोन होननानै जोङो गोबांथार फोसावनाय बा निउसफोरावहाय जोङो नुनो मोन्दोंमोन आरो बेबायदिनो जोङो गोबांथार भिडिअ नुबाय फेसबुकआवहाय बेबायदिनो आइजोफोरा गोबां खोथा बुंनाय जोङो नुनो मोन्दों खायफाया एसे फानि टाइपैबो बुंलांबाय आरो खायफाया बेबायदिनो माला लालायनानैबो दाखालि बावै मोनसे बेबायदि भिडिअ नुनो मोन्दोंमोन तो माला लगायलायनानै ना माला गाननानै बेबायदि भिडिअस लाबोनाय तो गोबांथार भिडिअ नुबाय मामानि सायावहाय गोबां बेबायदिनो फानि टाइपैबो बुंलांबाय ना तो जियानो हक दा भिडिअसफोराथ' आरो फैबायानो थागोन जितुनिखि ट्रेन्डिं टपिक नालाय ना तो मा बुंबावनो बिनि सायाव दा हाबगोन माब्ला दा आसोल बाथ्राया बेसो जानानै फैदों राङा माब्ला हाबगोन ना थगायबाय आरो पलिटिक्सनि ओरैनो नाटक खालामलांबाय नामा जोंनो समा खिन्थागोन आरो जोङो नुनो मोनगासिनो बेबायदिनो भेरिफिकेशनफोराहाय जाजोब्बाय खामानि गासैबो कमप्लिट जाजोब्बाय दा फाइनालि माने फैसाया हाबनो बाखि दङ ना तो जोङो नेनानै थानोसै माब्ला हाबगोन बे 10,000 राङाहाय ना गोबांथार बेबायदि भिडिअसफोरबो जोङो नुबोगासिनोखा तो लोगोफोर जोङो नेनानै थानि आरो बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि गुबुन मोनसे आपडेट्सआ जाहैबाय जोंहा बेबायदिनो जोङो खोनानो मोनबोगासिनोखा दाखालि बावैनिफ्रायनो जोङो बेबायदि गोबांथार भिडिअसफोर बा निउसफोर जोङो नुनो मोनगासिनो दङ बे आपडेट्सआनो जाहैबाय जोंहा जितुनिखि आधार ना बयनिबो आखायाव आधार नङाबा दिनैनि दिनावहाय जेबो जाया जोङो बयबो मिथिनो मोनखायो बेंकनिफ्राय लानानै गासैयावबो ना जोंनो बेबायदि आधार कार्डफोरखौहाय जोंनो नांगौ बेंक ट्रेनजेक्सन खालामनायनिफ्राय बेबायदिनो गोबांथार जोङो रां बायदिसिना आजिखालि आधार कार्डजोंनो गासिबो जायोना लननिफ्राय लानानै गासैबो तो जोङो आपडेट्स नुनो मोनगासिनो दा बेबायदिनो आधार कार्डखौहाय आपडेट खालामनानै लानांगौ जाहैदों तो जोङो बयबो खालामजोबनांगोन नामा आरो कम्पालसरिथार नामा तो जोङो भिडिअस जोङो नुनो मोन्दों तो बानायनानै लानाया मोजां नङाबा जोंहा बेबायदिनो गोबांथार बेबायदि प्रब्लेम्सफोरबो क्रिएट जानो हागौ आरोना बेखायनो जोङो वेबसाइटआव थांनानै जोङो चेक खालामनानै नायनो हायो बेबायदिनो जोङो वेबसाइटआव हाबदो वेबसाइटआव हाबनायनि उनाव जुदि आपडेट नांगौब्ला ना तो जोङो आपडेट खालामनानै लानाया मोजां आरो बयनावबोथ' आधार कार्डआ फ्राय दंजोबखायो ना जोङो बेबायदिनो गावबा गावनि मबाइलावनो न'आव जिरायनानैनो जोङो बेबायदि वेबसाइटआव हाबनानैहाय जोङो चेक खालामनानैहाय जोङो आपडेट खालामनानै लायोब्लानो जाबाय आरोना तो लोगोफोर जोङो बे भिडिअस
गोसारनायखौ जोङो नुनो मोनगासिनोखा। थ' जायफोरनाव बेबायदि आधार कार्ड दङ आपडेट्सखौ खालामनानै लायोब्लानो जाबाय। आरो आधार कार्डआ फ्राय बयनावबो थाखायो। आजिखालि बेंकनिफ्राय लानानै जोंनो गासैबो खामानियावनो आधार कार्डखौ नांगौ आरो आधार कार्ड नङाब्ला जेबो खामानि जाया आरोना। थ' बिनि थाखायनो जोङो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लायोब्लानो जाबाय। लोगोफोर आरो जोंहा बेजों लोगोसे बेबायदिनो CMAAA थ' आङो गोबांथार बुंबोबाय CMAAA नि सायावहाय। थ' CMAAA खौबो जायफोरना बेबायदिनो बैसो ना, थ' बैसोआथ' गोबां 28निफ्राय लानानै बेबायदिनो जोङो 45 आवगोलावहाय जोङो बेबायदि 40 इयार्ससिमल' होनाय नुदोंमोन। दा बेबायदि 45 इयार्ससिम जोङो बेबायदि एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा एलिजिबोल जायोना। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे बेवहाय आरोबाव जोङो नुनो मोनदों बे आपडेट्साहाय आवगोलाव गैयामोन। दा जिथुनाखि बेबायदि एप्लाइआवहाय ना बेबायदि रां लानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' आवगोलाव फ्रियावनो होदोंमोन, नाथाय एबार नैबे खेबाव बेबायदिनो बिसोरो रां 100 थाखा बेबायदि दानो नामाथाय। बेबायदि आरो जायफोरना ST नङा ना कास्टआहाय, थ' बिसोर एसे आरो बेवहाय बांसिन होबावनांगौसो। थ' मा बुंनो, जेरावबो बेबायदिनो अनलाइन खालामनायावहाय ना गोबां बेबायदि फिसफोर लानाय नुनो मोनगासिनो दङ। जाहोना मा बेखौ मिथिया। आवगोलावहाय फ्रियावनो होदोंमोन, एबार खेबाव माने बेबो गासैबो ना थ' चार्ज लाग्रा जाजोब्बाय आरो। थ' लोगोफोर जेन' जायफोरा गोसो एप्लाइ खालामनो हागोन। बिदिब्ला आङो बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। नेक्स्ट भिडिअ'आव लोगो हमनो सेस्था खालामगोन लोगोफोर। गोजोन्थों, बाय बाय।